हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बराय हरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों अमा खासि। बे अमा खासि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअआव कास्टिं महरै दङ सिमां सैनारि, देसि बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म, लाइरिक्स टुनखौ होदों रिंखां ब्रह्म बिथाङानो। डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों पुर्ण बसुमतारी। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों जयन्त बसुमतारी। स' लोगोफोर, बे अमा खासि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ मैयानो रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। जाय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो माबोरै मोनखो आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। आरो सोरबाफोर दासिमबो नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां बर' सावथुन आरो एलबामफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।